आंनि गस्ला गानैनि जाहोना जाहैबाय थाब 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 लोगोफोर आंनि गस्ला गानैनि जाहोना जाहैबाय नै आङो खिनाय जादों खिनाय थाब थाब खिनाय थाब थाब आङो खिनाय जादों खिनाय थाब थाब खिनो ओंखारबाय थायो आरो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का। आङो खिनाय जादों खिनाय थाब थाब खिनो ओंखारबाय थायो आरो गस्ला सोलायबाय थानांगौ जायोना आरो आङो खिनायाव गाननाय गस्लाखौथ' आं गाना नालाय ओंखायनो आङो गस्लाखौनो गानाखिसै आरोना थाब थाब खिनो ओंखारबाय थायो लोगोफोर खिनाय जादों ओमफ्राय उफाय गैया होनबाबो आङो दा मेगिसो बानायगासिनो दङ माने मेगि जानोसै आङो उफाय गैया लोगोफोर खिनाय जादों। खिबाथाय नो लोगोफोर बाजै दुगैयो कन्टिनिउ मा होनदों गस्ला गानाखैनो दुगैनानै। स' लोगोफोर नोंथांमोना बाजैमोन आरो सिख्लाफोर आरो सेंग्राफोरखौबो बुंदो लोगोफोर बोरायफोर सोर सोर लोगोफोर खिनानै लोगोफोर दुगैयो लोगोफोर बाजैया मा होनदों खिनानै दुगैनो गस्लाखौ गानस्लाय होनदों लोगोफोर ओंखायनो बाजैया गस्ला गानाखै खिनाय जादों लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर खिनानै दुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोथाहो लोगोफोर आरो स' लोगोफोर नोंथांमोना सिख्लाफोर आरो बाजैमोन आरो आदामोन फंबायमोन नोंथांमोना सोर सोर खिबाथाय दुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोथाहर लोगोफोर आरो लोगोफोर बाजैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोथाहर। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।